Nei agi million ko dini first time agi million dini first time makeup hon zaga shne anga nei complete jayakhai da hai dintigoन da dinथitoला होनदो दासिमबो जेबो देलायाखै मोखांल'सो सुनानै फैदो सिखारबाय मोखां सुबाय दाहाय देखायगोन होनदो दाहाय दिन्थिनोसै माबायदि जायो जा गावब्रें ओमफ्राय मेकअप Oh, good morning good morning. Zan college student dilai. Kalau udah kenal ya, bawa ki keruk lah. Thomas bidang kamu dua sini dah. Berlalan. Bidang kamu dua sini dah lewat. Agak makeup saja. Ada musinya beda mah. Nui, body zo ada musinya beda mah. Ini kaki orang keselat dah. Ni kalau sebenarnya gue ribut apa? ओंखारखांबाय ओंखारखांनानै आइदिलाय उदै सादों जि गोसा साज'ना होयो उदै सादों स्टुडेन्ट बायसा नुदोंना आंखो पुरा हेलौ गाखोबाय नै थांसै जोंबो पुरा स्टुडेन्ट बायसा नुदोंना आंखो आइदै उदै सानानै थैनोसै आं नै जोंना सेक्सि गोलनि लुक्सा होनदो Kesedih kamu lengkap. या बरिया जाथारदोंना मेकआपा आंना ओमफ्राय पुरा बेहेनजि टाइपनि नालाय बेखायनो बिदि जायो बियो आरो मेकआपा होनदो माथा फाग्ला मा होनो जोङो एक्चुअलि एक्टर मानसिया जा रल होयो बेजोंनो हेपि जानानै जि रल होदों बे रलखौनो मोजाङै खामलांनो नाजानांगौ आरो आंनि हिसाबाव दे इट्स माय पार्सनेल ओपिनियन जे खिन्थु बांसिनानो माखासे रलफोरखौ खालामनो नागिरा खिन्थु जों एज ए एक्टर गासैबो रलखौनो जों खालामनांगौ आरो जों गासैबो जिथु जोंनि एक्टिं जा जोंनि रल जागोन बे रलखौ जों एक्सपिरियेन्सखौ लानांगौ ना मा होनो मिथियो Yes. नंगौ ना माने इट डाजन्ट मेटार जे रला सानफ्रोमबो ग्लेमार सानफ्रोमबो मोजां बिदि जानांगौ बिदि नङा माने लाइक मालबा मालबा आलदा आलदा एक्सपिरियेन्सखौबो लानांगौ आरो बेखौसो होनो एक्टर दायो जों थांगासिनो USTM आव बेयो खानापारा र'डआवहाय मेघालयसो गोलैखायोना इयो खानापारानि ओरै फारसेबाथाय मेघालयसो Wow, University of Science and Technology, Meghalaya. Wow, university ना This is जोंनि नेफु बायदियानो गोदोर Này là nó này baby. Vlogage. Hello
नोंथांमोना आब' गेमस्रिनि भिडिअखौ नायोना नाया आं बिराद मोजां मोनो आब' गेमस्रिनि भिडिअखौ नायनो आब' मिथिंगा आब' गेमस्रिनि भिडिअ नायोना नाया नोङो आं बिराद मोजां मोनो आब' गेमस्रिनि भिडिअखौ नायनो नोंथांमोना नायोना नाया नायदो आं साबस्क्राइब खालामना लादो आब' गेमस्रिनि भिडिअखौ आब' गेमस्रिनि चेनेलखौ नैबेयावनो जादोंमोन प्राक्सिनि एवार्ड्सआ दाख्लैथ' जों फैनो मोनासै दा बेयावहायनो जादोंमोन आरो प्राक्सिनि एवार्ड्सआ फाइनालि जों बे जायगायाव फैनो मोनबाय हेलो आदा सिद्धार्थनि माबाखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो नोंथांमोना खालामाखैबा माने आदा सिद्धार्थखौ आं बिराद मोजां मोनो आंनि फेभरेट एक्टर हेलो आदा सिद्धार्थ प्रिन्सिपाला थेंक इउ सो माच 네 मोजाङै दिन आवगायलां जाबाय ट्रॉफी दोनों पकड़ ला दोनों भी ओके कट रावनि माबाखौ एडभान्स हरनांगौमोन 10,000 लाबोना होदों Asuguralde मा जाखो इफोरखौ सोङो नालाय भिडिअ बानायबा इबार नुवाखै इबार बरा जाबाय ताम्मम पेटलि मोनो आयो सिटखौ नायदा माने लकेसन लानानै फुल फायदा आरोना गोलोमजोब्बाय गरमाव ब्लेजार सेजार गाननानै आंनि गोसोआ मानो थाय नोंखौ लोगो मोनब्लाथाय बुलबुलुब मोनो थाय आंथ' मिथियाहाय आंनि गोसोआ मानो थाय नोंखौ लोगो मोनब्लाथाय बुलबुलुब मोनो थाय आंथ' मिथियाहाय रेडी आर्टिस्ट रेडी चलो आर्टिस्ट रेडी रोल कैमरा रोलिंग एंड एक्शन Again, once again. नै जोङो दायो एडमिशन खालामनो थाखाय फैदो माबाया मिथिंगाया मालाय फरायनाय दंखायोमोन ना ओमफ्राय बेहा डाइरेक्ट मेमावहा मोनबाय आरो ओमफ्राय सिद्धार्थजों आंजों USTM-आव एडमिशन लाफैबाय ओमफ्राय मिथिंगाया डाइरेक्ट माने मेमनि माबायाव मोनबाय आरो माबे डिपार्टमेन्टआवबा आं सोंना लानो नोंथांमोननोबो खिथानोसै आङो जोंना
मे मानै माबे गासिबो डिपार्टमेन्टावनो एसे एसे जास्ट नायनांगौल' आरो ना नकल लादोंना लायाखै नायनांगौ नामा चेक खालामनांगौ एग्जामाव अके चलो एसे एसे আৰু এতিয়া সিদ্ধাৰ্থত সুধিল তুমি কোনটো ডিপাৰ্টমেণ্টত এডমিশ্যন ল'লা आं मेकानिकल इन्जिनियर मेकानिकेल इन्जिनियार बे मानसिया सिभिल इन्जिनियर हिन्जाव गैया बिसोरखौ क्लासनि हिन्जाव गैया आंना दाबो डिपार्टमेन्टआ माने माबा जायाखै आरो ना चुज खालामाखै आङो बबे माबायावहाय अनार्सखौ लागोन आङो बेखायनो आङो लावदुमनि हेल्प लानोसै आं माबेयाव लानांगौ दहायनो कमार्स होनना खोथाखाबायलै आं बेलेगाव लानो मोना होननानै बिजनेसाव मानो हलटु बिजनेसनि मानसिखायनो माने कमार्सआव लाजानो लुगैदों आरो ओमफ्राय नैबे आगैयाबो एडमिसन लानो फैदों गथ'आ बैसो जाथ'वाखै एडमिसन मोननाय नंला आं जा गाबनो ओंखारबाय मिथिबायना एडमिसन मोनैनि गोसोमोन औ पलिटिकेलफोराव लानांगोन आरो आरे एडमिसन जालानो नोंना उन्दैद्राय बैसोआ बेथ' बे जायखिया इउनिफर्म गाननायनो मोनबानो जाबायमोन ए ओमफ्राय आरो ओइ जुरुला आरो बैसो गोराखाय मोनला बेबो फैदोंमोन बैसोआनो बेना बारलांबाय आर्टसआव फैदोंमोन इयो এই জুৰুল বয়সটো মানে এক্সপায়াৰি হৈ গ'ল बे गोमो गानासो द्राय फाल्थुद्रायखायनो मोनासै बे गोमोद्राया सावलुन दावलुन टिटु गोनां गोजा बेखायनो एडमिसनखौनो मोनासै बियो उपाय गैया आरो ओमफ्राय बिसोरबो गासिबो फर्म फिलआपनि वेटिंआव दंजोबो आरो गासिबो लावदुमाबो ओमफ्राय मेमाथ' नै जोंना सेक्सि मेम वान एन्ड अनलि मिथि सेक्सि मेम ओमफ्राय गैया जों दायो प्रसेसआव दङ आरो स' नोंथांमोना आर'ज खालामनानै होदो प्रे खालामनानै होदो जाहाथे जों मोजाङै मोजां डिग्रि लानानै कमप्लिट खालामनानै आं सासे बिजनेस बस उमेन जानो हायो ओमफ्राय आरो एपिनि एजन ভাল मोजां इन्जिनियार जानो हाथो बास थेंक इउ दायो जों थांफिननो नागिरबाय नेक्स्ट लकेसनावहाय मार आरो मारामारि কৰি থাক মৰি যা आंना नेक्स्ट आउटफिटआ ओमफ्राय नै बेना जासिगोन शार्टबो दं दे आंना हो शार्टबो दङ नामा ओइ हेला नोङो आनो नोंखौ आंनि आखायाव जना थानाय बेसेबां होनदो नै जोंना लकेसना वाव मोजांथ' बोरै लां Cut. Action. नै दायो जों ओंखाम जाहैनो नागिरबाय सासेयाथ' ड्रेस चेन्ज खालामबायसो जायासु ओमफ्राय दायो जोङो थांगासिनो जायासु Mama, Ilima. Nang Ilima Uma, Michi. Ana Uma, lima bustu. Nah. Tumi ki khabar? Nang masagan? Uma bidor. Nang masagan agay? Uma. Hihi.
नर्सरी है और ये हम लोग का शूटिंग चल रहा है पेट बड़ा हो गया और लाउडूम का पेट बड़ा हो गया है पेट दिखाओ ना पेट दिखाओ उसका बहुत बड़ा हो गया है उसका पेट मेरे से भी ज्यादा बड़ा हो गया है मेरे से भी ज्यादा बड़ा हो गया लाउडूम का पेट और हम लोग गाहरी मांस खा गया ना सुअर का मछली खा गया सॉरी सुअर का मीट खा गया ओ फोटो दे नायलाय मान मोजां देलायनानै आं इखो गाननांबाय दायो नोंथांमोनाथ' भिडिअ नुखाबाय आंनि डान्सखौ एकदम घटिया जाखादों आंथ' रोंखाया बैखौ गाननांसिगौ जाहैबाय आं नायलाय मादि नुयो इमान मोजां देलायनानै सोरबा बिदि गानहोयो नामा चश्मिस ओइ एबार गोरा मोनबाय दा आब' गोरा मोनबाय आरो गोरा खालामबाव इनिफ्राय नै मेकआप आर्टिस्ट yes We are ready now. We have to go. Please stop the video, okay? Aí. ओमफ्राय नै जोंना नाइट शुट दंमोन नालाय बेनि थाखायनो जति चित्र बाबानाव फैबाय आरो जोङो नाइट शुटखौ खालामनो नायलांबाय थादों आं बारा भइस डाबिं होनो हालायला आरोबाव आंहा माथो थरायलायबाय आं नोंथांमोनखौ मा बुंनो आंना माथोआ बोसोराव बिराद बार सोलायो Asli parça लाग्दो बिदिबा बेखौ आइटेमखौ स्ट्रेट खालामबानो जाबाय आरो ना मोनसे माबा Okay, roll. 5, 6, 7, go! Ada pun kihol. Slow motion nama? Slow na normal be? Itu normal ya. Normal na okay. Chalo. यो नांथारनो नागिरो इदि फैनानै Ready? एसे फैबानो इयो बुरा इदि नै फैनो इदि गोजौ কি করি দেখছা অলপ দেখছা ক্যামেরা ডিস্টার্ব করে দেতা অ্যাডজাস্ট করে দে আরো অ্যাডজাস্ট করে রেডি Not just roll. 5, 6, 7, go! Moria. ভালকে মারি দিয়া কই ইমান ভালকে নাচিছ আমি बैसोरखौ नाहरलाय जोंनि मोसानायखौ मोजां मोननानै माबायदि आखाइ खबदों নাই বছর মাস হালাসাং ও কি করি Okay, guys. Chalo. Yeah. Ready? Okay, rolling.
And action. Rolling. Roll. And action. Kêu cái này nào vậy? Iman मोजां देलायनानै दैनिफ्रायनो बुंखाबाय थाखादां ससमा गाननांनानै पुरा माने चामसि बायदि नुदों आरो माने चेसमिस बायदि ओमफ्राय नै सासेया लाइट हमग्रा होग्राया ओमफ्राय मा होनो र' खेवनानै रायलायनोसै आं ओमफ्राय दायो जोंहा सुटआ जोब्बाय जों दायो रुमाव थांनोसै गाबोननि नेक्स्ट सुटनि थाखाय एसे रेस्ट लानोसै नङाबाथ' हानाय नङा बोरै नुखो नायनाया आंखो फैदो थांसै फैदो